Halo Suna, अबाव दं नोंलाय? आं थांगासिनो दङ। औ, बेयाव नेबाय था, आं नै दासो गारि गाखोनो फैदों। औ, थांगोन दे, आंखौ ससे लांफैबानो जाबाय। औ, ओइ बेयाव। ओं, इयाव थाबाय था। आं थांगोन, दा मोनैबो कल खालामगोन आं। गारिखौनो मोनाखै, र' नेगासिनो आं। दा फैबा इयाव थाबाय था। स्कुटि लाना लांफै, थाबायाबा थाङा आं, एफा गोजानाव आथिं सारु। बै बास्रि खाथियाव नेनानै थाफै। बेदरफ्रा लाखा, दा जाहैनोसै सानैजों गोथावनो। ना सना, जागोन दा? हा हा हा। आर'नाइ लालायदों, आं बड'लेण्ड हिर'आलाय। थोद, नों मानो बुजिया? इसेबो बुजिया। र' थांगासिनो आङो। मोनहैसिगोन, गारियानो फैयाखै। दसेल' नेबाव, दा मोनहैबा कल खालामगोन आं। ओइ हिर' अबाव थांनोलै आर'नाइ लालायनानै? फिल्म मा नांगौब्रा? आंनि थांनाय थाङिखौलाय फिल्म बानायनो नागिरदों आंहा अरुणाचलाव। नायग्रा जादों नोंसोर? देलायना जोस्लाबावगोन आङो। नायग्रा जादो एबार आंखौ। नोंसोरलाय मा लरग' लरथ' थाबाय थायोब्रा? आं बायदि जानांगौ। खालामनो रोंनायब्रा जायाफ्रामा जोंफोरखौ लां। होद नोंलाय बेसेबां गोरोंब्रा हाब, बड'लेण्ड जायाफ्रामा हिर'खौ नों। बिदि बुंबाय नों? नोंलाय मालानिफ्राय हिर'लै? थोद। हाब, मा बुंखोलै? नोंसोरखौ थाङोबा दाहोनायाव लांगोन आं। जोंखौ दाहोनायावसो लांनो ओंखारदों, होनोसै नामालै बेखौ? बेखौ होदोलै बेखौ। ए मा मोखां नायबाय थाखोलै? ओइ। बेग दोनगोन आं, दोनैजोखौ थांगासिनो। नै दोनबायबो। ओइ, फैदो। हो बेखौ। आया, आइदै साला। ओइ, ओइ, ओइ। हैद नोंबो थांदो। हैद आइदै, साला। होमारबायसो। र' नोंखौ। हैया। आइदै आ। ओइ नोंबो फै, फै। हैद फै। होमारगोनसो नामाब्रा? ओइ जानोब्ला खारदो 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 खारदो। या या। सालाफ्रा मालाय सिख्ला लोगो हमहैनांगौ। गिस्थ'लै बिसोरजों। जायालै बिसोरजों। साला गारियाबो माला फैबावगोनब्रा? नेनोसो बालायलाङोलां गिसाबनो। हैद थांगारनोसै आं।